मानोना फरायसाफ्रा आरो लोगोसे जोंनि फोरोंगिरिफ्रा जोबोद गोनो गोथोआव गोलैयो बबे हांखोखौ बाहायनांगौ बबे हांखोखौ बाहायनाङा जोबोद आखा फाखायाव गोलैदों बियो डिमाकुसि कनफारेन्सनि सिगां जोबगोन आं नोंथांमोननो दिनै खोथा होबाय बे बिमानि रावाबो थानांगोन इंराजिखौबो नोङो सोलों जुदि बयबो सानबायबा जे इंराजि नङाबा जेबो जाला दे होमबालाय जोङो इंराजिखौबो सोलोंनि बिमानि रावखौ मानो नागारनो बिमानि रावखौ नागारनो हाया जोंनि गथ' गथायनि खुगानिफ्राय आइनि रावखौ जों मानो नागारहोनो बे खोथाया स्पष्ट बेखायनो बर' थुनलाइ आफादा जों जा हायो खामानि मावगोन जों जिरायनानै थाया जोंहा बानानखान्थियाव मोनसे एक्सपार्ट कमिटि दंखायो आरो बिथांमोनखौ बर' थुनलाइ आफादनि जेब्ला आङो गायनायथारि जाबाय आं बिथांमोनखौ खावलायबाय थादों हानायमानि नोंथांमोना थाबै खामानिखौ माव मानोना फरायसाफ्रा आरो लोगोसे जोंनि फोरोंगिरिफ्रा जोबोद गोनो गोथोआव गोलैयो बबे हांखोखौ बाहायनांगौ बबे हांखोखौ बाहायनाङा जोबोद आखा फाखायाव गोलैदों बियो डिमाकुसि कनफारेन्सनि सिगां जोबगोन आं नोंथांमोननो दिनै खोथा होबाय डिमाकुसियाव जोबोद गिदिर मोनसे बर' थुनलाइ आफादनि मोनसे जारिमिनारि जथुमा जानो थांगासिनो दं 64थि बोसोरारि जथुमा आरो बे जथुमाया एसे आलादा रोखोमनि जागोन इउनिक आरो बिनि मासिगिरिया जोंहा बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो आसाम आयेन आफादनि स्पिकार बिथाङा बेखायनो बेवहाय जोङो थि खालामगोन आरो बिनि अनगायैबो जों बोरै हायो माखासे खामानिखौ जों मावबाय थादों दानि बर' थुनलाइ आफादा जों जिरायाखै जोङो माने फरायसालिनि बेलायावबो जों सिन्था खालामदों बर' बिजोंखौ लाखिनांगौबा जों मा खामानि मावनांगोन मावनाङा बिटिआर गभर्नमेन्टजों जोंहा बिराद खाथि सोमोन्दो दङ आसाम गभर्नमेन्टजोंबो जोङो खाथि सोमोन्दो लाखिबाय थादों जिखुनु जों मोनसे खोथाखौ मिथिगौ जे जेब्लानाखि बर' बिजोङा गैया जागोन बर'फोरनि गेजेराव बर'नि माहारि बादाबो गैया जागोन बेखायनो बर'खौ बिजोंखौ जों लाखिनांगोन आरो मोनसे खोथाखौ आं बुजिया जे इंराजियाबोथ' मोनसे रावसो इंराजिखौ सोलोंनो थांनाया गावनि बिमानि रावखौ नागारनांगौनि मा गोनांथि दं बेथ' मोनसे रावसो दा बेखायनो जों बे बिथिङाव गोसो होगोन जों बुंदों जे इंराजिखौ गारथारनांगौ बे खोथाखौ जों बुङा नोंनि बिमानि रावाबो थानांगोन इंराजिखौबो नोङो सोलों जुदि बयबो सानबायबा जे इंराजि नङाबा जेबो जाला दे होमबालाय जोङो इंराजिखौबो सोलोंनि बिमानि रावखौ मानो नागारनो बिमानि रावखौ नागारनो हाया जोंनि गथ' गथायनि खुगानिफ्राय आइनि रावखौ जों मानो नागारहोनो बे खोथाया स्पष्ट बेखायनो बर' थुनलाइ आफादा जों जा हायो खामानि मावगोन जों जिरायनानै थाया मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।